दिनै नोंथांमोना चेकखौ मोनफुंनो हाबाय गोलाव समनि गेजेराव मा फोरमायगोन गोसोआ माबायदि मोनदों? गोसोआथ' मोजां मानो होनना बुङोब्ला बहुद दुखु खस्थ' खालामदों रायजोनि थाखाय खिन्थु माबा मोनसे मोननायनि आसा दुखु खस्थ' खालामखायाखैमोन थेवबो माने सुक्तिनि उनाव जितु प्रमद बर' सारनि दैदेननाय जितु सरकारा जिहेतु नैथि खेबाव जोंनो दिनै 590 जननो दिनै रिहेबिलिटेसननि नामाव 4,000 रांनि मोनसे अनसुंथाइ जितु फिक्स डिप'जिट माने 3 बोसोरनि थाखाय 6% इन्टारेस्टजों जितु जोंनो होबाय बेखौ लानानै जोङो दिनै मोनसे आसा खालामनो हायो आरो जितु माखासे जिउआ थांनायनि उनाव जितु जोङो माने माबा मोनसे मावना जानायनि बहुद खस्थ' जागोन खोमा होनना मोनसे माने भाबिना दंबाय थायोमोन साननानै खिन्थु दिनै बे मोनसे सामथिं केपिटेलजों जोङो माबा मोनसे मावना जालांनो हागोन आरो जोङो बेखिनि मोननायनि थाखाय नों गोजोननाय थाखागोन निस्सय। थारैनो बे थुलुंगाया माबायदि जागोन जिहेथु बे नैबे माबाखौ मोननो हाबाय ओरैनो हेल्प बोरै जागोन? हेल्पआ माने ओरैबायदि जागोन जायफोरा माने मोनसे खामानि मावनो थाखाय जोंनो बायबाबो केपिटेलनि प्रयजन जायो जितु केपिटेलनि प्रयजन जायोबा बे केपिटेला जोंनो बहुद खामानियाव फैगोन दिनै बहुद खामानियाव फैगोन जिखुनु फिसा फिलौ जोङो स्मल इन्डास्ट्रि बानायनो हायो जोङो आयदा दङबा माखासे रां गैयिनि थाखाय जोङो इन्डास्ट्रि फिसा बानायना लानो हायाखैमोन जेनेबा पेपार डिस बेनिफ्राय केन्डेल इन्डास्ट्रिस बा सक पेन्सिल इन्डास्ट्रिस बिदि आरो भेराइटिस दङ पेन बानायनाय इन्डास्ट्रिस बा जोङो आमब्रेला बानायनाय इन्डास्ट्रिसफोरखौ जोङो माने मावनो हासिगोन आरो जों दायो। नोंथाङा मा पलिसि लादों? आं ओरैनो मा मावलांगोन? फार्मिंनि प्लेनिं दंखायो थाखा फैसा गैयिनि थाखायसो जेबो खालामनो हायाखैमोन आं बोरमा फिसिनानै माने आद्रा जितु जिबन बेखिनिखौ आं दैदेनलांगोन होनना सानदों माने बिसिनिमोन आङो 1998आव माने भुटानाव ट्रेनिं लादोंमोन लानानै बेनिफ्राय आङो एक्सुवेलि माने आंनाव गुलि नांदोंमोनथ' आङो देहा गाज्रि जानायखाय आं जिरायना दंमोन आरो फिर आरो सिजफायारनि उनाव आफादा आंखौ माने बर' जाथिनि थाखाय मावनो खाबु होफिनदो बै खाबु होफिननायाव आं हानायमानिखौ मावदो जिखिनि हायो बेखिनिखौ मावदो मावनानै दिनै जों अनसुंथाइ मोननो हाबाय बिनिनो माने मोनसे फिथाइ हिसाबै बेनो आरो आद्रा जिहेथु नोंथांमोना गोलाव सम हाग्रायाव थानानै खामानि मावबाय नैबे समाव रायजो राजाफोरजों ससाइटिजों थानानै रायजोनि थाखाय बा थामहिनबा नैबे बर' हारिनि थाखाय सिबिलांनो थाखाय माबायदि थियारि जानांगौ? सिबिलांनाया बेनो जेनेबा जोङो थाखा फैसाया माने बेल'सो गोदोर बुस्थु नङाथ' जों दा जेनेरेसनखौ जेनेबा फरायनाय लेखा फरायनाय जोंनि फिसाफोरखौबो जों फरायहोनो हासिगोन दा बे फैसाजोंनो खामानि मावनानै आरो गुबुनफोरखौबो थुलुंगा होगोन जे माने गथ'फोरखौ जोङो फरायनाय डिग्रि लानाय बायदिसिना माने मोजां खामानि मावनायनि अनगा जोङो माने अकल थिखा थुखुलि बा थाखा खामायनो सिन्था खालामबाय थानायल'जों जोंनिया बर'आ जौगाया माने जोङो शिक्षाया बिराद दरखारि बुस्थु आं आरो सिगांबो जौनिफ्राय गोजानाव था आरो सोलोंथाइखौ ला बेफोरबायदिखौ आं आफादाव थानाय समावबो बुंबोबाय थादोंमोन आरो दाबो बुङो आं माने बे बाथ्राखौ। गोलाव सम नोंथाङा संग्राम खालामबाय हाग्रायाव थाबाय बिनि उनाव नोंथाङा बे समाव फैबाय हाग्रायाव थानाय समावबो बै समाव NDBखौ गावस्रानाय नुदों नैबे समाव मेन स्ट्रिमाव फैखांनायनि उनावबो दा राजखान्थि गोदान दानाय मोनसे सरसाया सोलिबाय थादों सासे नोंथाङा एक्स NDB हिसाबाव मा बुंगोन बेखौ गोदान राजखान्थि जिहेथु दानो थांगासिनो दं थाखानानै मोननै पलिटिकेल पार्टि दङ। बिथांमोना मा सिन्था सरसा खालामदों बिथांमोनजों माने जगाजग आरो बिथांमोननि साननाय हनायखौ आं सेयार खालामनो मोनाखै गतिके आं बिथांमोननि सायाव आं कमेन्ट होयोब्ला आंहा हयथ' गोरोन्थि जानो हागौ बेनि थाखाय आं बे कमेन्टनिफ्राय गोजानाव थागोन आरो सासे एक्स NDB हिसाबाव मा लुबैयो माबायदि थागोन? सासे एक्स NDB हिसाबै जों खौसे खामानि मावलांनांगौ जिहेथु सिगां जोंनि बर'नि फार्स्ट माने पलिटिकेल पार्टियानो जाबाय BPFमोन BPFखौ बर' रायजो राजाया सापर्ट खालामबोनानै दिनै 17 बोसोर सालायनायनि माने खाबुखौ होबोदो दिनै सिजफायारनि उनाव सुक्तिनि उनाव जोंनि पिपल सरकारखौ मोननो हादों पिपल सरकारा दिनै 5 बोसोर जानो थांगासिनो दङ 5 बोसोराव माखासे खामानिखौ मावफुंनाया एसेबां सम्भब नङा होननानै आं सानो गतिके नेक्स्ट खाबु होफिनोब्ला मोजां जागोन नामा आंनि साननाया बे आरो जिहेथु नैबे समाव UPPL आवबो गोबां नैबे NDBनि दैदेनगिरिफ्रा EM सोरबा दिपुटि जानानै दं BPAवबो बेफोरबायदि NDBफोर बिथांमोनाबो दं नाथाय बे थाखासेयावबो राजनिति गोदान दानो नागिरनायखौ बेसेबां नोंथांनिफ्राय सापर्ट दं? आंथ' बेनि सायाव मा कमेन्ट होनो आं बे कमेन्टनिफ्राय दिनै आनज्रायनानै थागोन मानो होनबा बेयाव माखासे खोथा आंहा मिथिनो गोनां दङ आरो बिथांमोननाव सोंनो गोनां दङ आं जिहेथु जगाजग लाखिथाराखै गतिके बेनि थाखाय आं बुंनो हानाय नङा आरो